हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरो आंथ' भिडिअ लाबोयैया एसे गोबावानो जाबायमोन दासान्दि माने दुर्गा फुजा सोलिगासिनो बयबो मिथिखायो नङा होमबा ओमफ्राय दिनै लास्ट दिन आरोना दुर्गा फुजानि ओमफ्राय दिनैसो आं भिडिअ लानो सानबाय आरो मैया दाख्लै थांदोंबाबो आं लानाय जायाखै ओमफ्राय नोंथांमोना थांदोंना थाङाखै दुर्गा फुजायाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जोंनि जायगानि दुर्गा फुजाया माबायदि जायो नोंथांमोना एसे देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा ओंखारबाय आरोना थांनो न'निफ्राय ओंखारबाय ओरैजाय बारस'लांसै लामाया मोननै दं आरोना मोनसेया गोलावथार ओमफ्राय जोङो बारस'ना थांसै लामा गाज्रिजों थांसै लामा गाज्रिजों सानैबो गुफुरलै मिलायफ्लांदों बारा नायजायालै आंहा स्कुटि सालायदों गिनांगौ दानि जुगसो लामायाबो मोजां नङा नै बानल' बुरल' ओरैबायदि खस्थ' थांखानांगौ आरोना ओमफ्राय मा होनो जोंना फुजा होनाय जायगाया जयरामफुरायाव जादों आरोना जोंनिफ्राय एसे गोजान जायो 20 मिनिट लायो आरो जों दा थांनाय लामाजों थांबाथाय ओमफ्राय मोनसेजों थांबाथ' 40 मिनिटसो लायो खोमा दा बुरजा जाहैबाय ने ओंखायनो जोङो लामा गाज्रिबाबो बारस'ना थांसै आरो मोनजोबथारबाय नै लोगोफोर हानो जासिगोनानो फुजानि मेगन मोदैजों बार'खौ माइ हानांसिगोन नै लामानि खस्थ' नालाय माबायदि Sige man di jalan tay. Kamu thang mana boy? Mau thang mana? Aku suka bay. Scooty ni orang suka bay nama anda. Mawar. Light ke? Oh. Light dah sekali automatic jengkai na. Light jengkai na. Ekor orang suka. Light mawar suka nak bujuk. Jengkai saja. Zoom file lama ya no idi sih na Augusta ya. Doi man jing saja. Iya kasih barbar kadang ni. Video macam Pwede malay. Jo pwede na mai, sir. Isa na jo pwede. Kasi para lagu. Jangan kau gaवनि लाखौ नायनो फैदों नै माबायदि लाखि नंगौना नङा जोङो दे किमान आयु लाइक 350
हुखुमारनांगौ हुखुमारनांगौ जों लानायनि र' माबायदि जायो नायलाय नायलाय मबाइल खबा देसुन भिभ' मा पुराना डिजाइन है वीवो